Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल नुनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामसैनानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोना साइडनि बेकग्राउन्डखौ इगनर खालामथ' ओमफ्राय आं मा भिडिअनि सायाव नोंथांमोनजों शेयार खालामनानै लाना फैदों साननांगौ ओमफ्राय बे भिडिअखौ आं दासो बावै मोन्दों ओमफ्राय सिगांनिफ्रायनो सफा नुदलाबाय थादोंमोन थेवबो बे भिडिअखौ फुरानाखासो सानदोंमोन आं बेनि थाखायनो नोंथांमोनजों शेयार खालामथ'वाखैमोन ओमफ्राय आं दिनै मोनसे बिनिनो ससे मोनबावदों आरोना ओमफ्राय बे भिडिअखौ सिगांनिफ्रायनो ससे नुदलागासिनो ओमफ्राय फुल भिडिअ नुवाखै थेवबो ससेल' नुनायबाबो सासे मानसिनि मुं एबा नाम लानायखाय नोंथांमोनजों नैबे भिडिअखौ शेयार खालामसै होननानै आं सानबाय आरोना ओमफ्राय बे भिडिअआ मा नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लागोनो हागोन ओमफ्राय बिनि उनाव नोंथांमोनजों सावरायफिनगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायना लागोदो बिनि उनाव लोगो मोनफिनगोन कृष्णा मनिया ना ओंखाम ओंख्रि संनायनि बानायग्राया मुसुरफोरनिया मोसौआव बेसे लायो 20,000 लायो 20,000 लायो ओमफ्राय मायाया माइयाबो 20,000 अबेनि इयो मायाया बोरमा खारुवानि खारवानि आच्छा कृष्णा मनिया मुसुरफोरनि न इउटिउबारा ना इउटुबारा ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय बे भिडिअखौ नुबाय ओमफ्राय सोर मानसिनि नामखौ लादों नोंथांमोना खोनाबो मोनबाय बाव बुंदों आं बुंनाय नङा दे लोगोफोर नोंथांमोनाबो नुखाबाय खोनाखाबायबो जानांगौ नामखौ सोरनिखौ लादों बिथाङा कृष्णा मनिनि नाम लादों खिन्थु बे खोथाया बेसेबां सैथो आं बेखौ बुंनो हाया खिन्थु नैबे भिडिअनि गेजेरजों जेनाखि कृष्णा मनि इउटुबारखौनो जों होनना मोनथियो बिथाङा उन्दै खिन्थु बेफोरबायदि आखलनि मारब्ला मा बुंनो आरोना बुंनो रावानो गैला मा होननानै गोसो जायो बिराद मोजां रायनो खिन्थु मालाय फिसाखौ मालाय रायनो मोननाय इसिबां माने राइट्सबो गैया नालाय ओंखायनो जाय गाहाय गारजेन दं गावसिनि न'खरनि बिथांमोना फोसाबगोन खिन्थु मा खारननि थाखाय बेफोरबायदि आखलनि जादों दानि गथ'फोरखौ बुंनो हाला आरोना नोंथांमोना खोनाखाबाय 20K लायो नुखादों लिरनायावबो नुखादों भिडिअआव 20K लायो बबे लामाजों थांनो नागिरदों दानि उन्दै इयुन जोलै जेन'बा बिथांमोना मा बैसोनि मानसि नोंथांमोनाबो मिथिखागौ बिथांमोना उन्दै सोरबा दङ थाखा फैसानि लब देखायना बैफोरबायदि लामायाव लाङो आरोना जायनाखि उन्दै बैसोनि गथ'फोरखौ जेनेबा सासे उन्दै मानसिखौ नों थाखा फैसानि लब देखायोब्ला बै उन्दै मानसिया गलिखागोन मानो गलिया जाखो जों दानि जुगाव फैसाजोंनो गासिबो जाजोबो होननानै जों बयबो मोनथियोना आरोबाव हरसेयाव 20K होनायाव सोर फाग्ला थाङा जानो सोरनि गोसोआव गलिया जानो 20K होग्राफोरनिबो गोरोन्थि दं थाखाया मोन्दों खामायदों बेफोरबायदि आखलाव गारदों गावनि गोजोननायखौ गाव लादों ओमफ्राय गोजोननाय होग्रानि लाइफआ बबेयाव थांदों बेखौबो साननांगौ आरोना नों गोजोननायखौ नों लादों हय आंनि गोजोननायखौ आं सुफुंदों थिग दं खिन्थु गोजोननाय होग्रायाबो गावनि जायनाखि नों दिनै मावदाव गाबोन मावदाव बिनि लाइफआव अफाय थांदों नोंहा थाखा फैसा खामायगासिनो दे बाहेरायाव नों गारनो हागोन 20K 40K बाबो गारनो हागोन नों गोजोननायनि थाखाय खिन्थु जाय बै मानसिया ना नोंनो गोजोननाय होदों नों 20K होनानै नोंखौ गोजोन होदों बे मानसिनि लाइफआ मा जागोन सानसे नङा सानसेथ' हमजागोन बिनि थाखायनो दा हमजाबाय दा मोनथिबाय खोनाबाय बिथाङा मा मोखां लानानै बिमा बिफाया मा मोखां लानानै रायजो राजाजों नुजागोन मा मोखां लानानै हाथाय बाजार ओंखारगोन बिथांमोना ओंखारगोन थेवबो बिथांमोननि मोखाङाव गोजोननाय गैया आरोना लाजिनायखौ दोनखुमानाबो ओंखारगोन दुखुखौ दोनखुमानानैबाबो ओंखारगोन आरो बिथांमोना ओंखारनांगौ बायद' नों बायहेरायाव ओंखाराबानो नों मोनजायाबा न' सिङाव थानानै सोर मोनजानो बेनि थाखायनो थाखा फैसा खामायदों होननानै 20K 40K होनानै मालायनि लाइफखौ दंस' खालामनायाबो जाया आरोना थाखाया खामाय गार नों बिसि फिसानो गार आरोना बिसि फिसानो गार आरामसे सोरबा बाय बाहागिनो हर सोरबा गला मानसिनो हर बिथांमोननो संसार जानायाव हेल्प होगोन हाजिरा मावनासो जागासिनो दं गोबांथार मानसि बैफोरनो हर बे उन्दै मानसि नाबायल' गथ'खौ लानानै 20K 40K होनानै बैफोरखौ गोसोखौ
बोर होनाया मोजां नङा आरोना जोंनियाव गोबांथार दं आं नाम खारिना बुङाखै जाय मोनथिखायो आरो भिडिअखौ बारा गोलाव मोनला भिडिअखौ माबादि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहर ओमफ्राय दिनै भिडिअ' एसेनोसै बाय बाय